बे फरायसालिया अबस्से बारा गोबावद्राय जायाखै बे फरायसालिया 2007 मायथाइयाव बेखौ गायसननाय जादोंमोन बे गुरुदेव कालिचरण ब्रह्म बे माबाया बे सेवा आश्रमा गोबाव समनिफ्राय दं आसलते बियो माने 1912 मायथाइयावनो जेब्ला धुबुरी सहराव ब्रह्म बर्डिं गुरुदेवा गायसनदोंमोन आरो अब्लानिफ्रायनो बियो बे सेवा आश्रमा दङ नाथाय बिनि महरा बेबायदि नङामोन दा थामथिम माने 2000 सननिफ्राय माखासे कमिटि दानानै बे सेवा आश्रमखौ एसे साबसिन हासिन खालामनो हादों आरो बे गुरुदेव कालिचरण एकाडेमिखौ गुरुदेवनि बे जोनोम थावनियाव 2007 मायथाइयाव गायसननानै दिनैसिम बेखौ मोजाङै सोलिगासिनो दङ दा बिनिफ्राय बिदिनो HSLC आनजादखौबो दिनैसिम माने 6 खेब होनाय जाबाय मोजां रिजाल्ट खालामो नाथाय जोंनि बे फरायसालियाव एसे जौगाथाय हाबाफारि एबा जौगानायनि माखासे बिथांखिफोर आसनिफोर बेफोरखौ मोननाय जायाखै सरकारनिफ्राय मोनोब्ला मोजां जायो माबा अनसुंथाइफोर सरकारनिफ्राय दानि जोंनि जेनेबा सरकार होनोबा जोंहानो बर'हा सरकार दङ नालाय आगोलबो जेनेबा बिटिसि हान्जाया बिटिसि सरकार खालामदोंमोन दाथ' जोंहा दा इउपिपिएल सरकार दङ बिटिआर सरकार बिथां मानव गेदेर प्रमद बर' बिटिआरनि जेनेखि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार बिथाङा बेवहाय फैखांबाय गावनो बेवहाय फैनानै जौगाहोफैदों गासिबो फरायसाफोरा बेन्च मोनसेयाव साथामै नार्सारिनिफ्राय क्लास 8 सिमा बेन्च मोनसेयाव साथामै जिरायदो बहाबा साब्रै दङबा एसे फासयलांलायदो बेनिफ्राय सिनियर ग्रुपनि 9 आरो 10 आ बे रुमावनो बै जोबनायथिंहाय सानै बेन्च मोनसेयाव बे डेस्कआवबो सानैयै जिरायग्रोदो जों थोआ जायगाखौ नायनो बेहाय माने बेखौ इन्टारनेशनेल टुरिस्ट स्पट खालामनाय जागोन होननानै बिथाङा माने बाथ्रा होदोंमोन आरो बिथांनि बिबुंथियाव बुंदोंमोन बिथां मानव प्रमद बर' बिथांनि सायाव जोङो जोबोद आशाबादि जों मिजिंथिदों बिथाङा निस्सय इन्टारनेशनेल टुरिस्ट स्पट खालाया बिथांनि बाथ्रा नाथाय माबा मोनसे टुरिस्ट स्पटखौ जाहाथे बिथाङा खालामो फिसाबाबो गेदेरबाबो बेखौ जों जोबोद आशाबादि